माबा नुवाखै नोङो अखाफोराव जेसिबि लांनायखौ Japanese scientists invented a breast transmission. The machine works for casing teeth. हौवाफ्रा हिन्जावखौबो गारनानै खारो साउथु डाउन হয়ে গেছে দাদা অলপ একটু চেষ্টা করাছেন কিবা এটা করা যায় নাকি জিনিসটো आङो बे धेमाजिनि बे बैग्रिगुरियाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो मोनसे खोथाया ओरैबायदि धेमाजिनि हिन्जावफ्रा लोखि जायो थालिया मिथिबाय लोखि जायो मोनोबा आंबो लागोन सासे आरोखि बिदि आरोखि ओमफ्राय माने जापाननि साइन्टिस्टफ्रा sikao homgra mesin बाहायदों आरोखि Japanese scientists invented a breast transmission. The machine works for casing teeth. This way. Talia, I hope. माने दुनियावथ' सिखावा बारा जाबायना नोंसिनाव सिखाव गैया नामा गैया गुबुन जायगायाव अनेक सिखाव दं दा जापाननि साइन्टिस्टफ्राथ' जापानाथ' टेक्न'लजियाव बिराद डेभेलप मिथिगौ बुलेट ट्रेन बानायो माबा नुवाखै नोङो अखाफोराव जेसिबि लांनायखौ मिथिगौ बोरैबा गोग्लैनानै न'आ बायब्ला नोंसोर खोनायाखै अखाफोराव जेसिबि लांनायखौ खोनायाखै खोनादों दा औ दा बिदिनो थिग बिदिनो जापाननि साइन्टिस्टफ्रा बे sikao homgra मेसिनखौ बानायबाय बे sikao homgra मेसिनखौ बानायबाय नालाय गावसिनि टकिय' होननाय सिटि नोगोरावनो माने सिखावखौ हमारो ना हमारा बेखौ माने टेस्ट नायनोसै आरोखि माने sikao homara नायनोसै आरोखि जापाननि टकिय' होननाय सिटियाव बे sikao homgra मेसिनखौ दोनबाय बानायनानै मेथाइखौ खनगोन आदै बानायसै र' बानायसै आधा घन्टानि गेजेरावनो बे sikao homgra मेसिना 12 जन सिखाव हमबाय जापानाव थालिया very wonderful machine सोमोनांथाव मेसिन आरोखि दाना मेसिना बिराद पपुलार जाबाय सारा दुनियावनो दा मेसिन बहुत पपुलार all over the world मिथिबाय सारा दुनियावनो एखेबारे वाव मेसिन sikao homgra मेसिन जाहैबाय चिप ट्रेड मेसिन दाना आमेरिकानि प्रेसिडेन्ट बे समाव डनाल्ड ट्राम्पनो दा US President Donald Trump also heard about the breaking news and he appealed to bring in America diplomacy also बिदि आरोखि बुजिबाय दा दाना आमेरिकायाव बे माने sikao homgra मेसिनखौ बिहरबाय आरोखि डनाल्ड ट्राम्पआ बे समाव डनाल्ड ट्राम्पमोन नालाय प्रेसिडेन्टआ मिथिबाय आंना लंपेन्टआ एसे गुलांबाय थायो दे देहाया फिसा जाबाय नालाय मामा बे भेक्सिन थुजानानै एसे हामसिनथों आङो दुरबल जादों बिदि आरोखि भेक्सिना लोमजाखायो थुब्लानो खननै थुजाबाय आङो सेकेन्ड द'ज फार्स्ट द'ज हामसिनदों एसे फिथाइ सामथाइखौनो जायो आं भिटामिनफोरखौ बिराद जायो दा हनै द'ज दं फुङा थालिया ओमफ्राय आमेरिकायावबो लांबाय बे मेसिनखौ sikao homgra मेसिनखौ आमेरिकायावबो 1 घन्टानि गेजेराव 8 जन सिखाव हमबाय बे sikao homgra मेसिना थालिया दाना चाइनायावबो लाबोनोसै चाइनानि प्रेसिडेन्ट शि जिनपिंआबो लाबोनोसै आरोखि गावसिनि एसेम्बलियाव रायलायबाय मेसिन वान्डारफुल मेसिन जाहैबाय आरोखि गावसिनि बेजिंआवबो लांबाय दाना बेजिंआव आधा घन्टानि गेजेरावनो 45 जन सिखाव हमबाय थालिया 45 जन सिखाव हमबाय चाइनायाव मेसिन जाथारबाय आरोखि गोगोमनो चाइना मिथिबाय दाना जोंनि नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टाराबो खोनाबाय
लाना है इस मिशन को तो लाना है हमारा दिल्ली में इंडिया में बहुत चोरी है जाइबेर की नरेंद्र मोदी जोंहा प्राइम मिनिस्टार अब दिल्लीयाव लांबाय दिल्लीनि रेलवे स्टेशनावथ' बिराद सिखाव दं दाना बेयावहाय मेसिनखौ दोनहैबाय सिखावग्रा मेसिनखौ दा नोंथांमोना सानदो जापानावनो 10 जन 12 जन सिखाव हमदोंब्ला बे सिखावग्रा मेसिना चाइनायावनो 45 जन सिखाव हमदोंब्ला बे मेसिना आमेरिकायावनो 10 जन सिखाव हमदोंब्ला बे मेसिना जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गाय जोंनि इन्डियायाव The machine has been stolen by our Indian kids. जोंनि इन्डियानि सिखावफ्रा बे जापाननि सिखाव हमग्रा मेसिनखौनो 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय दा ओंखायनो जोंनि इन्डियायाव माने सिखावा एसे बारा माने सिखाव हमग्रा मेसिनखौनो खावलायनो हानाय सिखाव दङब्ला नङा होमबा एसे बारा आरोखि जोंनियाव दा बिदि मोजां जिनिसखौ खावनानैलाय बहा डेभेलप जानो डेभेलपआथ' एसे उन जाबाय आरोखि बिदि खालिया स्करासन आरोखि बिदि आरोखि बेट्रियानो डाउन जाबाय बियो जिनिसा खालिया माने এই লাল দেখুৱাই আছিলতো তাৰ কাৰণে মই ভাবিছিল আৰু কি জিনিসটো বেট্ৰিটো ডাউন হৈ গ'ল নেকি এনেকুৱা আৰু কি জিনিসটো बिदि অলপ ভলিউমটো एसे बारायनो हागोन नामा आसामिस ना बर' आसामिस भलिउमটো অলপ বাড়াব পাৰিব নাকি মইতো বেছি আসামিস নাজানো बिदि आरोखि हेलो बेस इक' टेबल অলপ दे हेलो बेले बुसासा खोनायोना बोरैबा मोनो बिदिबा साउन्डजोंसो मोजां खोनायो नालाय हेलो माने बेसो आदा बेस ट्रेबल इक' डेभेलपमेन्ट नोंसिनिजों फिसायखौ गारनानै खारना खारा हिनजावफ्रालाय फिसायखौल' गारना खारा हौवाफ्रा हिनजावखौबो गारना खारो नङा होमबा खारना खारा बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि माबा बर'नि निउसफ्रावसो नुगोन उमुक जिल्लानि उमुकनि हिनजावा फिसा सासे गारनानै सोरबा बोरायजोंनो थांबायनो बिदि खोनायोना खोनाया खोनायोना ओमफ्राय उमुकनि फिसाइया माबा सोरबा फिसा गोनांखा हिनजावखौ लाना खारबायनो खोनायोना दा बियो मानो जाबाय थायो खार'ना बेनो माने जों सासे सानैल' फिसा खाङो नालाय बेयावनो बाखि समखौ लाना खारलायो आरोखि फालिया खमैब्लाबो साब्रै खांनांगौ फिसाखौ माने सासे फिसा खांनायाव गैयाबाबो बोसोरबा नांगौ सासे फिसायाव बोसोरबा सम लायोबा बोसोर साब्रै खाङोबा खय बोसोर नांगोन 20 बोसोर नंगौ नाङा 20 बोसोर फिसा खांनानै बेस्थ' जानानै बबे बोसोराव गुबुन हौवाजों खारबावनो बेलाय हालिया बिदि ओंखायनो साब्रै लानांगौ आरोखि हेल'